कमेन्ट खालाम आदामोन आब'मोन। हर हर शिव शंभु जय। दिनैनि बरायनायनि दिनावहाय नोंथांमोना मा खालामबाय दङ बयबो कमेन्टआव फोरमायहरदो। दिनैनि बरायनायनि दिनावहाय नोंथांमोना मा खालामबाय दङ बयबो कमेन्टआव। दिनैनि बरायनायनि दिनावहाय नोंथांमोना मा खालामबाय दङ। थेंक्स यार थेंक्स यार थेंक्स। सोर सोर फैदों सोर सोर फैदों बयबो कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट खालामदो अननानै हर हर महादेव बोलो शिव शंभु। खालामदो अननानै हर हर महादेव बोलो शिव शंभु। हेलो हेलो आरजे हाय आरजे आरजे भाई बोलो हर हर महादेव जय भोलेनाथ।
फन खालामनायनिफ्राय चेकिंग आया। हाय हाय। आया चेकिंग आया। हाय हाय।
दसे सम गुबुनावहाय थांथ'दोंमोन आरोना। Mr. Rams rang Boro. Please pick up the call. 41 seconds. Rans, Rans. गुबुनावहाय थांथ'दोंमोन आरोना। Mr. Rams rang Boro. Please pick up the call. Hello. Good evening. बहा थांजोबखो मानसिफ्रालाय? रावबो कमेन्ट खालामा नामा लोगोफोर? हेलौ। बहा थांजोबखो लोगो नोंथांमोन बबेहाय दङ नों? Hello.
जाके आंखें खुला लोगो नोंथां
गभर्नमेन्ट कलेजाव बबेनि जायगायाव आन्दाज गुदला नोंथांमोना फैदो कल खालामलायदो बहा खारजोबखोरा रावबो कमेन्ट खालामा नामा बेलासि 6टा बाजायाव फिन खेबसे लोगो मोनफिनगोन लोगोफोर बेलासिनि 6 रिंगायाव आं आरो क्लास होबावगोन दे बिदिब्ला लोगोफोर गाज्रि